गासै निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै मिरु रोंगौथि सायख' आनजादा 9टा सेन्टाराव दायो आनजादा सोलिगासिनो। दा बेनि गेजेराव गासै 358 जन फरायसाफ्रा दायो माने आनजाद होगासिनो। क्लास 9आव गासै 187 आरो क्लास 10आव 171 बे फरायसाफ्रा दायो मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादों। दा बिनि गेजेरजों फरायसाफोरनि जि बादायलु मुगायाव गावनि जि गावखौ फोथायनाय सेल्फ कन्फिडेन्स बे थांखियारि नोजोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ दायो मावफुंगासिनो। जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै जे बे गासै बर' माहारिनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनो थाखाय आरो फरायसाफोरनि जि माने फरायनाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि माने गुन गोनां सोलोंथाइखौ बांहोनाय आरो फरायसाफोरा बे बादायलु मुगायाव माने गावखौ फोथायनाय लाखिनानै जि सेल्फ कन्फिडेन्स बांहोनाय बे थांखियारि नोजोरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंफुंबाय थादों। गासै 2024 मायथाइयाव जि मेट्रिक आनजाद जागोन बे मेट्रिक आनजादाव निसिमा दखरा एबसुनि सिंनिफ्राय गासै 366सा फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव बाहागो लागोन। जों निसिमा दखरा एबसुनिफ्राय गासै मेट्रिक आनजादाव बाहागो लागोन फरायसाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि फंबाय बिनानावमोना माने जिखुनु माने गावनि समखौ ओरैनो हगारालासिनो फरायनाय बिथिङाव जाहाथे समखौ मोजाङै हगारो आरो गावखौ फोथायलाय लानानै मेट्रिक आनजादाव जाहाथे बयबो मोजाङै बाहागो लायो आरो बेखौनो खावलायनो लुबैदों जे न'खरनि दिथागिरि बिमा बिफा बिथांमोनाबो जाहाथे जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव बाहागो लागोन बै फरायसाफोरखौ मोजाङै गाइड खालामनानै मोजाङै नायनानै जाहाथे फरायसाया मोजां रोखोमै मेट्रिक आनजादाव बाहागो लानो हायो। बेखिनिखौ जोङो निसिमा दखरा एबसुनिफ्राय जों खावलायदों। समाज फारसे जों बेखौनो खावलायनो सानदों जे निसिमा दखरा एबसुनिफ्राय जे समाजाव माने गोग्गो समाज दानो थाखाय समाजखौ जौगाहोनो थाखाय आरो बर' माहारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनांगौनि थाखाय सोलोंथाइया खुब मोनसे जोंनि सिनस्रि आरो सोलोंथाइ बिथिंखौ जों जौगाहोनांगौनि थाखाय जोंनि समाजा माने गाज्रि मुवा बेसाद बा माने फुजा फोरबो बेफोरबायदिखौ खुब खम खालामनानै जाहाथे फरायनाय बिथिं आरो फरायसा बिथांमोनखौ गोजौ फारसे सोलोंथाइ लानो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय साफ्रोम जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय मेलेमजिबि सानसुमै नोंथांमोनाबो जाहाथे समाजखौ मोजाङै नोजोर बोनानै समाजखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय बर' माहारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ जाहाथे मोजाङै माने जों लांनो हायो जों बेखिनिखौ समाज फारसे जों खावलायहरदों। जि गोदान बोसोर जोंहा गोदान बोसोर फैगौ 2024 मायथाइ बेयाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा पिकनिक जानानै बा बहाबा बेरायनानै बबेबा पिकनिक स्पटआव थांनानै जाहाथे गावनि फरायनाय समखौ ओरैनो हगारा आरो जि पिकनिक जाहैनानै जोंनि फरायसाफ्रा मा मुलाम्फा जागोन बै फारसेबो जोंनि समाज आरो गारजेन आरो साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाबो जाहाथे बेनि फारसे मोजाङै नोजोर बोयो जों बेखौ निसिमा दखरा एबसुनिफ्राय जों गुरै खावलायदों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समनि जि मेट्रिक आनजाद बा पिअ आनजाद बे गासै आनजादफ्राव जाहाथे मोजाङै बाहागो लानो हायो बेखौ नोजोर बोनानै जों निसिमा दखरा एबसुनिफ्राय जे जोंनि फंबाय बिनानाव फरायसा नोंथांमोनखौ जों गुरैयै खावलायदों जाहाथे पिकनिक जाहैनाय बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बे फारसे बांद्राय थाङा जों बेखौ हास्थायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ लानानै बर' माहारिया गोबां सिमां दं जाहाथे बे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दाफुंनांगौनि थाखाय जोंनि फरायसाफ्राबो जाहाथे मोजाङै बे फारसे नोजोर बोयो जों बेखौ दखरा एबसुनिफ्राय जों बेखौ खावलायदों। गोजोन्थों। आं खैलामैला गोजौ फरायसालियाव फरायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सारमोन बिथांमोना जेनाखि टेलेन्ट सार्च एग्जाम बे एग्जामखौ खुंगासिनो दङ। जों बे एग्जामखौ
होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैगौ जिनाखि HSLC एग्जाम बे एग्जामखौ होनायनि थाखाय जोंनि थाखाय बे आनजादा बे खोब गावखौनो HSLC एग्जामनि थाखाय बेसेबां गोख्रों जाखो बेखौ आनजाद लानाय बायदि बेनिखायनो बे एग्जामखौ होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि एग्जाम होनायफ्राव एक्सपिरियेन्स मोननो हायो एबा गावखौनो सेल्फ डिफेन्स एबा गावखौनो सांग्रां जाहोनो हायो। मोनबेसे आयदाखौ लानाय जादोंमोन? बेयावथ' 4 आयदाखौ लानाय जादों। बेसेबां नम्बरनि लानाय जादों? मोनसे आयदायाव 50 गासै 4 आयदाजों 200 नाम्बारनि। नोङो माबायदि मोन्दों दा माबायदि हानाय बायदि मोन्दों? आंथ' हानायानो मोन्दों एसे, मानोना जेनाखि जोंनि क्लासाव लानाय बिसोर फैखादों नालाय बेनिखायनो जों हानाय मोन्दों। गोरलै जादोंना गोरा जादों? गोरलैयानो ओमफ्राय माखासेया क्लासा माने जोंना जोबजोबाखैमोन नालाय माखासे क्लास लायैनिफ्रायबो फैदों। मोनबेसे चेप्टारा क्लास जायाखैमोन? आंनि मोनदांनायाव मोनसे साबजेक्टनि मोनसे चेप्टार आरोखि ना, साइन्स साबजेक्टनि। कुइसन फैदों मोनफा मोननै, माखासेखौ लाखांबायमोन। नोङो बेसेबांसो मोनगोननि आसा खालामदों? आंथ' दा नाम्बारखौ लिरदोंआनो आरोखि ना, ओमफ्राय माखासेखौ समनि आंखालाव मोनसे मोननै थालांबाय। आनजादखौ लिरनानै खुब गोजोननाय मोन्दों गोसोआव। आनजादा माबायदि जादों? आनजादा गोरलैयानो जादों एसे। मा साबजेक्टनि सायाव जादों आनजादा? मेथ्स, साइन्स, जिके ओमफ्राय इंलिस। जिके साबजेक्टआ माबायदि फैदों? एसे गोरलै फैदों, माखासेया एसे गोरायानो फैदों। नोंसिनाव दा क्लास जाजोबदोंना जाजोबाखै? माखासे जाजोबाखै। जाजोबैनि सोंनायाव फैदों? औ फैदों। मोजां मोनदों आनजादखौ लिरनानै, मानोना जों जोबोद लाकि होनो हायो। जेरै जोंनि फैबाय थानाय HSLC एग्जामनि थाखाय जोंखौ खुब बेयाव एग्जामाव जेसेबांखि कुइसनफोर फैगोन मानो बेफोर कुइसनखौ जोंनो दानिफ्रायनो रेडि जाखानो थाखाय जोंनो खुब मोजां कुइसनफोर दाना होदों। बिनि थाखाय जोंनि स्टुडेन्टफोर जानानै सारमोनखौ हामबाय होयो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।